खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ आसामनि लावरिघाटआव लुफुंबाय थानाय दालां गोग्लैनायनि उनाव 4 खामानि मावग्राफोरा जोखोम जायो। 18 फेब्रुआरि खालि आसामनि मरिगाव जिल्लानि लाहरिघाट ओनसोलाव लाली बिलनि सायाव लुफुंबाय थानाय दालांआ गोग्लैनायनि जाहोनाव 4 मावथिफोरा गोब्राबै जोखोम जादों। बे जाथाया सुबुं निर्माण बिफान (PWD) लामाखौ फोनांजाबनाय लावरिघाट मरिगाव लामायाव जादोंमोन, जेराव दालांनि गोदानै बानायफिन्नाय खामानिया सोलिगासिनो दं। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला लुनाय समाव बे दाथाया बायफ्लेदों, जायनि जाहोनाव खामानि मावग्राफोरा मलबे सिङाव गोग्लैयो। जोखोम जानाय मावथिफोरखौ थाबैनो रैखा खालामनानै गिबि फाहामथायनि थाखाय लावरिघाट आदर्श देहा फाहामसालियाव लांनाय जायो। जखम जानायनि थाखाय 4खौबो उनाव गोजौ थाखोनि देहा फाहामथायनि थाखाय नगावनि गंसे देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ गलजार हुसेन, मुस्ताफा आहमेद, इनामुल हक आरो फारुक आहमेद होननानै सिनायथिनाय जादों। जायगानि थागिबिफोरा ठिकादारनि फारसेनिफ्राय नेवसिनायनि अजद होदों। गाज्रि नायदिंनाय आरो रैखाथिनि आंखालनि थाखाय बे गोग्लैनायनि जाहोन जानो हागौ होननानै दाबि खालामदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ अरुणाचल पुलिसआ गं 6 लाक्जारि गारि जब्द, सासे हमजादों। इन्टारस्टेट भेहिकेल थगायनाय केसआव अरुणाचल प्रदेश पुलिसआ गं 6 लाक्जारि गारिफोरखौ बोखांनो हादों आरो गुवाहाटीनिफ्राय सासे 38 बोसोर बैसोनि सुबुंखौ बेंकनि मावख'गिरि महरै सिनायथि होनानै बायग्राफोरखौ थगायनायनि दायाव खादों। रुपज्यति दास मुंनि दायनिगिरिखौ इन्डियान पेनेल क'डनि सोमोन्दो गोनां आयेननि सिङाव नाहरलागुन पुलिस थानायाव रेजिस्टार खालामनाय गोबां केसफोरनि थाखाय दाय जाबसिननाय जादों। बिथाङा दासान्दि पुलिसनि आवथायाव दं आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बोखांनो हानाय गारिफोरनि गेजेराव टय'टा फर्च्यूनार, महिन्द्र स्कर्पिय', XUV 300, किया सेल्टस, हियुन्डाइ क्रेटा, मारुति ब्रेजा, जिमनी आरो बलेर' बायदि गोजौ थाखोनि मडेलफोर दं। नायबिजिरगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया गावखौनो गंसे प्राइभेट बेंकनि गोजौ थाखोनि मावख'गिरि होननानै दिन्थिदों आरो दाबि खालामदों दि बे गारिफोरा बेंकनि इ-निलाम इउनिटफोर। बुंनाय जायो दि बिथाङा आसामनिफ्राय गारि भारा लादोंमोन, बिगोमाफोरखौ गावसोरनि फोथायनायखौ आरजिनो थाखाय माखासे दानफोरनि थाखाय रां होदोंमोन आरो उनाव थगायनानै अरुणाचल प्रदेशनि जेबो सन्देह गैयै बायगिरिफोरनो फानदोंमोन। उनाव नांगौ जानाय फोरमानलाइफोरखौ होगोन होननानै खोथा होदोंमोन। गिबि मोनदांथिनिफ्राय मिथिनो मोनो दि बे आदबखौ बाहायनानै गं 40निबो बांसिन गारिफोरखौ फाननो हादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ लाइमोन फालांगिरिया 5 बोसोरनि गेजेराव 2 रां बासायनानै स्कुटि बायदों। जियारुल हक मुंनि सासे लाइमोना गंसे इलेक्ट्रनिक्स स्कुटि श'रुमाव 2 रांनि थफ्ला लानानै थांदों। 5 बोसोरनिफ्रायनो जियारुलआ बे खाउरिफोरखौ लासै लासै फिसा फिसौ रां बुथुमनानै दोनथुमगासिनो दंमोन। खाउरिनि बिबाङा गोमोथावमोन। बेफोरखौ साननो थाखाय सा 7 सुबुंनि हेफाजाब नांगौ जादोंमोन आरो 5 निफ्राय 6 घन्टासोनि गोनांथि जादोंमोन। गल'गन्जनि बिधारदाबारि ब्लक 4 गामिनि थागिबि जियारुलआ सासे फिसा फालांगिरि, जाय गावनि पकेटनिफ्राय सानफ्रोमबो 2 रां दोनथुमनानै दोनबाय थादोंमोन। गोबां बोसोर बावसोमनायनि उनाव जियारुलआ 39,000 रां मोननै दोनथुमदोंमोन, गासै 78,000 रां। खाउरिजों बुंफबनाय मोनबा बरा लानानै जोबनायाव बियो गावनि गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय स्कुटि बाटेरहाट इलेक्ट्रनिक्स स्कुटि श'रुमनिफ्राय बायनानै गावनि सिमांखौ मोगथां महर होदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ हरनि समाव देंखो रोजाबनायखौ लानानै नांज्लायनायनि जाहोनाव बिदा आरो बियादैजों सासे सुबुंखौ बुथारदों। दरं जिल्लानि उदमारी गामियाव मोनसे सोमोनांथाव बुथारनाय जाथाय जादों, जेराव नित्यानन्द शर्मा मुंनि सासे सुबुंखौ बिनि बिदा आरो बियादैया बुथारदों। बे मुगैथाव जाथाया 17 फेब्रुआरि खालि हरनि 11 रिंगासोआव जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बिदा देरसिन सर्बानन्द शर्मा आरो बियादै लकज्यति शर्मा सानैजों लोगो नांज्लायनानै नित्यानन्दखौ गाग्लोबनानै बुथारदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बे दान्थे-बिदान्थेया बै समाव जादों जेब्ला नित्यानन्दआ गावनि फिसाजोनि बर्ड आनजादनि थाखाय थियारि खालामबाय थानाय समाव हराव गोसा देंखो दामनायनि सायाव हेंथा होदोंमोन। बे हेंथा होनाया मोनसे दान्थे-बिदान्थेयाव बांदोंमोन, जाय हिंसायारि जादों।
रागा जोंनानै सर्बानन्द आरो लक्ष्यज्योतिया नित्यानन्दखौ गाग्लोबनानै लावथिजों बुनानै बुथारो। जाथायनि उनाव नखरनि सुबुंफोरा गामिनि गाहायनि हेफाजाबजों मंगलदै पुलिसनो खौरां हरो। पुलिसआ थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो सर्बानन्द आरो लक्ष्यज्योतिखौ हमनो हायो। मैया फुङाव मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव बिबानगिरिफोरा गोथै सहखौ बोखांनो हायो आरो मंगलदै सिभिल हस्पिटालाव पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला नखरफोरनि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो नांज्लायनाय सोलिगासिनो दंमोन। 6 बोसोरसो सिगां सर्बानन्द शर्माया नित्यानन्दनि न'आव अर सावदोंमोन, जाय बिसोरनि गेजेराव जानाय दाङाबाजिनि जारिमिनखौ आरोबाव दिन्थियो। गुबुन मोनसे खौराङाव दङ, इडिआ साइबार थगायनायनि केसआव गोबां बिबांनि डिजिटेल एरेस्ट बेंक एकाउन्ट, 1.76 कौटि रां जब्द खालामनाय जादों। मावख'आरि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला इडिआ दायनिगिरि रुमि कलिता आरो अर्पित राठौरआ थगायसुला राहाजों मोन्नाय 1.76 कौटि रां जब्द खालामदों। बे जाथायजों लोब्बा खालामनानै सानैबो दासान्दि लुधियाना जोबथेसालियाव दं। नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि दायनिगिरिया लुधियानानि फालांगि एसपि अस्वालखौ तथाकथित डिजिटेल एरेस्ट होननानै हुमखि होनानै 7 कौटि रां लुथिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थगायनाय रांखौ प्रजेन्टमेन्ट वेयारहाउसिं मुंनि फसंथानजों सोमोन्दो थानाय बेंक एकाउन्टआव दोननायजों लोगोसे गुवाहाटीनि अतनु भट्टाचार्य मुंनि सासे दायनिगिरिनि एकाउन्टआवबो गोबां रां जमा दोनदोंमोन। मावख'आरिफोरा बुङो दि आयेन बेरेखायै मोन्नाय रांखौ चेनेल आरो दोनथुमनो थाखाय गोबां बेंक एकाउन्टफोरखौ बाहायनाय जादोंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला माखासे एकाउन्टफोरखौ रां आरो साख्रिनि खोथा होनानै सुबुंफोरखौ फुस्लायनानै सालायदोंमोन आरो बेनि उनाव दायनि रांफोरखौ दैथायहरनानै दोनखोमादोंमोन। इडिआ एन्ट्रि मानि लाउन्ड्रिं आयेननि सिङाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि बाहागो महरै सिनायथिजानाय गासैबो बेंक एकाउन्टफोरखौ फ्रिज खालामना होदों। उफ्रा रांफोरखौ संदाननो आरो साइबार थगायनाय नेटवार्कनि गुबुन जाथावना लिंकफोरखौ सिनायथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं।